गलाघाट जिल्लानि सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जयफुख्रि गोजौ फरायसालियाव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। मख'जाथावदि बे फोरोंगिरि सानाव आजिरा मोननाय सानै फोरोंगिरि सुरेश बसुमतारी आरो तरुण ब्रह्म बिथांमोनखौ मान बावनायजों लोगोसे सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गांसे मान बिलाइबो गथायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWACनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वरगियारि बिथां आरो माननि आलासि महरै बाहागो लायो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म, गाहाय नेहाथारि प्रदीप बसुमतारी आरो गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महेश्वर गयारी, गाहाय नेहाथारि गपिनाथ हाज'वारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना। बे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै गाहाय आलासि बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों फै आबुङै मिथिना लानि। दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान। दिनैनि बे सानावनो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथाङा जोनोम जादोंमोन आरो बे सानखौनो जोङो भारत हादरनाङैनो फोरोंगिरि सान हिसाबै खुंनाय जायो। दिनै सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जयफुख्रि गोजौ फरायसालियाव बे सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुङो आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जों बिथांमोनखौ साबायखर जासिदों। सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सिसुपानि ओनसोलनि सानै फोरोंगिरि आरो बिथांमोना गलाघाट जिल्ला दुलाराय बर' गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि नेहाथारि महरै बिथांमोना खामानि मावलांदोंमोन। बिथांमोना फारियैनो तरुण ब्रह्म आरो सुरेश बसुमतारी बिथांमोनखौ आन्चलिक एबसुआ दिनै बरायबाय आरो बेहाय आं गाहाय आलासि महरै नुजाफैनो हानानै गावखौनो जोबोद मोजां मोनदों आरो बियो जथेस्थ' मोजां जादों आरो आं सानो जोंनि बे सर्वपल्ली राधाकृष्णननि जे आदर्श बिथाङा फोरोंगिरि महरै जोंनि भारत हादरनि थाखाय बिथाङा जा मावलांबाय बेफोरखौ जुदि जों संदाननानै जोङो गोसोआव लानानै हाबा मावलाङोब्ला आवगायलाङोब्ला निस्सय जोंनि बर' समाजा बा जोंबो जोंनि बुहुमा जौगानायाव थोजासे मदद होगोन आरो बिथांनि सायाव आङो दिनै सिबिनाय जासिनानै साबायखर थाबाय। दिनै जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान एबा फरायसा सानखौ नैबे जयफुख्रि गोजौ फरायसालियाव जोबोद गाजा गोमजायै बिथांमोना खुंदों। जोंनि सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारियावनो माखासे आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथांमोनखौ हांख्रायहरनानै दिनै आन्चलिक जोंनि आफादा बरायदों। लोगोसे बे ओनसोलनि जेसेबां फोरोंगिरिफोर दङ गासैखौबो हांख्रायजोबनानै दिनै बाहाय बरायदों जोंनि दखरा आफादनि बिबानगिरि बिथांमोना। लोगोसे माखासे फरायसालिनि फरायसाफोरखौबो बाहाय हांख्रायनानै बिथांमोनखौ फोरोंगिरिफोरखौ बरायनो थाखाय खाबु होदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्चलिक कमिटिया। दा बिदिनो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि फोरोंगिरि सानखौ फालिदों बेबादिनो जोंनि सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फोरोंगिरिफोरखौ मान होदों, श्रद्धा खालामदों, सिबिदों, बिसोरखौ सनमान होदों। बे फोरोंगिरिनि अनगा जोंनि गथ'फोरनि भबिष्यतखौ रावबो दानो हाया। दा फोरोंगिरिफोरासो जोंनि गथ'नि जिथु भबिष्यत बेखौ दायो। दा बेनिखायनो जों इसेबां फोरोंगिरिफोर दङ जोंनि ओनसोलाव जों गासैखौबो हांख्रायजोबदों आरो मान सनमान दिनै बाहाय होदों बिथांमोनखौ।